गोसोम गोजानि आखायाव नांजोबो सोर मिन्थियोथाय मेला सिखिरि दंब्रा हाया नायलाय हालदैसो नै फाग्लासो ओंख्रियाव होजागोनथ' बे नै सेम हालदै इथा बानायग्रा फाग्लासो नै आसरित जेनेबा हालदै गायनानै माबाना सेवनानै थानायसो बेयो नै दा थांनो मोनमारबाय नै माबायदि मोजांथ' लामायाना हरदो हेलौ लोगोफोर जों दिनै मानि खालामाथियाव फैदों आरोना लोगोफोर बेयाव गेटआव माखासे एसे चेकिं जादोंमोन बेनिनो चेकिं खालामनानै जों दा सिगां हाबफैबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दाबो मोनहैयाखै आरोना हाजोआव उनाव थाबोबाय माखासे लोगोफोरा हनै हाग्रानि दाउ ना माबाया दाउलायाव नै लांजागोन दांलै माने लोगोफोर हाग्रा सिङाव हाबनोब्ला फरेस्ट अफिसनिफ्राय पारमिसन लानांगौ आरोना फरेस्ट अफिसा मोनसे कार्ड हरगोन बे कार्डखौ CRPFफोरनो देखायब्लासो CRPFफोरा हाग्रा सिङाव हगारहरगोन आरो हाग्राया माबाय बेलाय गोदांल' जाजोब्बाय दस्रा टाइगार रिजार्भजों एखे आयौ लामाया माथो हाग्रा गोजानै हाजोआ बेसे गोजान दंबावो मिथिया लोगोफोरजों दा हाग्रा सिङाव दं नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था नुलांबाय थागोन मोनफानि उनाव मोनफा बिबारा मा होनो नै बिबारा साइसथार माथोसि लोगोफोरजों दा नै दै मोनसे मोनफैबावबाय आरोना मोनसे बारनानै लेजि सालायबोनांगौ उपाय गैया नै अफुनियाव सालायजाया होबाथ' लेट्स गो ओइ बोर अबेजोंथ' माथो गैयानो A few moments later. गाइस नोंथांमोनखौ नै दिनै बे बिबार अफिसियेलाव खनसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाफिननाय जाबाय जों दा खालामाथियाव दंफैयो आरोना लोगोफोर नै नुखाबाय नोंसोर भिउखौ हायानो गोसोम गोजा आरोना गासिबो नैबाव नै आं नोंसिनो ट्राइ खालामनानै देखायनो र' हाखौ गोसोम गोजा गासिबो फाग्लासो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जों गोरा नङा गुरैसो औ नै बे गोरासोलाय गोसोम गोजानि आखायाव नांजोबो फाग्लासो जेनेबा मा जानानै जानाय बे हाया सोर मिन्थियोथाय जों दा थाबायना फैबाय आरोना लोगोफोर माने जों डाइरेक्ट क्लासनिफ्रायनो फैखादों ओमफ्राय नैबे अन्थाइसोबाव नै बे अन्थाइसो गारि लांजाला ओंखायनो जों बाइकखौ बे दोननानै फैबाय ओमफ्राय थाबायगासिनो जों दा नै जुथासो गानबावदों ओमफ्राय दै दंबावो हेभिलाय खिन्थु जायगाया दाबुंसै मैदेर खि दंलाबायनै जायगाया खिन्थु बासिनो हाया जोंनि चिराङावबो बिदि दं होननानै आं सानाखैमोन आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै खालामाथियाव आगान होफैदों नुवाखै नै बरियाखा खिन्थु जायगाया बार बारग्रोबाय नै बिसोर सिजाजोबसिगोन र' आंथ' बारखाला ओइ बिश्वजित होननावलाय बार गोलैगोनलै बिसोर बारबाय नै जुथा सिजाजोबो बैयानो दालां गैयामोन होनदों ओइ फाग्लाफोर बरिया खिन्थु जायगाया फैबाय थाथावनो ओरै नै लोगोफोर नुदोंना नोंसोर बेयो गासिबो बिलाइ गोजासो आरोना बिबार बायदि जाजोब्बाय बेयो गोजा बिलाइ गोरलैया खिलिनानै एकदमबारे ओरै बिफां गोजा ओरै भुटान नांबाय आरो जों एसे थांबाथाय मोनहैसिगोन बर्डारखौ दा थांनाय जायो नालाय बर्डाराव नायदो जास्ट मैदेर खिल' नै गासैयावबो जारलालै मोजां जायगा आरोना लोगोफोर केमेरायाव माने बारा मोजां क्लियार फैयाखैबो जानांगौ खिन्थु रियेलाव दा बुंसै फैबाथाय थांनो बाथावथाव आं खनसे बुसानि बेंगलनि वेस्ट बेंगलनि बुसा टाइगार रिजार्भनि भिडिअ हगारदोंमोन ना बेनिफ्राय साबसिनसो मोनबावबाय आं जायगाखौ नै स्रां दै बोहैनाय
अन्थाइफ्राबो बिराद मोजां खिन्थु जाय फैयो बे गोजोननाय मोनगोन आरो फै बयबो निउ इयारफ्राव थाबायगासिनो नै ज' नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि लाबायो बिराद मोजां लोगोफोर जायगाया नै बाहायनो बिराद फट' लासावलाबायनानै फेसबुकआव पस्ट होनाय नुयोना जोङो बेनो खोमा जायगाया बिराद मोजां जायगाया बेनो बे आरोना बेवा लोगोफोरनि भिडिअखौल' नायलांबाय था जों मोनफोरनि उनाव देखायलांनो नाजागोन नुवाखै नै मा अन्थाइ मोनो बिसिनिथिं डलफिन लाइट बरियाथ' लोगोफोर आं फट' लाहैनो बेहाय नै फट' लानोल' दावराव आरोना बे मानसिया दावराव नङा दावराव ओमफ्राय जों बेहाय नै माखासे फिथाइ लायदों औ बाय सानै थाबोबाय गाइस मोजांथ' नै जों फैनानै खाथियाव मोनफैथारबाय लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओइ मा फिथाइ बियो नांला नै बरिया खिन्थु जायगाया दा बुंसैलै लकेलनि थाखाय नै चिरां भुटान बर्डार मोजां बिबारलै नै लोगोफोर हाग्रायाव बिदि बिबार बारो नै एफाराब समायना बरियानो नै गोजा बिफाङा बिसोर फट' लानायाव बेस्थ' नै ओरैजाय ओरै फट' लादों नै बिसोर guys खारफैनो जायगाया खिन्थु साला माबासो लोगोफोर बे मानसिया जोंखौ भिडिअसो लागासिनो आरो ना फट' खेबनानै जोंहा फट' खेबनाय बायदि स्टाइल थागासिनो बेहा भिडिअ लागासिनो आरो जों गाइस हाजोआव गाखोबाय ओरै नै बिदियावनो गाखोबाय जों डेन्जारसो ओइ मा खालामनाय नोंलाय फंबाय दावराय गाबगासिनो दा लोगोफोर थांबाय नै लोगोफोर गोजौआव लोगोफ्रा जोंना मानखोगासिनो फाग्लाफ्रा ओइ फाग्लाफोर होखोबाय गोलोमफ्रुजोब्बाय फाग्लाजों ससेयावनो ओइस गोलैहैसोमोन नै लिमोनजोबो जुथाया हाथाय गैयाना लोगोफोरनि फुरा लिमोनजोबो फाग्लासो मेंग्लिजोब्बाय दसेनो फटक लानोनो बाव फैबाय आरो बिसोर फाग्लासो नै फैदो ओंखारदो थांसै गोलैगोन जाला नै गाइस बिसोर बे होखोबावबाय फैदो थांसै आयु जारला जा गोजौलैनो लोगोफोर फंबाया नै जोंना माला ओंखारलाबाय ओइ फंबाय गोलोमफ्रुजोब्बाय नै सेस गैला लोगोफोर हाजो गोजौआव नै सेस जाला नै सिजोब्बाय लांबाय नै मालाय माखासे मोस्रोमबाय नुहुरजोब्बाय नै लोगोफोर जों गोजावनो दं नै दाबो बाव गोसोम नुजोब्बाय खोमा ओरै बैजों भिउआ जोबोद मोजां ना लोगोफोर नै हाजो खाथियाव बिफांफ्रा जा मोजां नुजोबो बिलाइफ्रानो गोजा थांसै लोगोफोर ओंखार मोजां नुयो आरोना नै लोगोफोर बिदि हाग्रा थाबा एकदमबारे हाग्राया खोबजोबनाय जायगाखौ जा मोजां नुयो नै लामा गैयिजों फैबाय आं दिनै फार्स्ट टाइम फैदों नालाय बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो लोगोफोर बेफोरबायदि जायगायाव बेरायफिननोबो मोना मानोबो मोना नालाय जोङो बे बिबारखौ खिन्थु जा फसायबाय आङो बिफां गंसे बारजोबो लोगोफोर फुरा गोजा जाजोबो बिलाइजों समायसिनबावो बिलाइआ गोथां जायोना आरो एसे उनावबा साबसिन नुबावो खोमा बे मा होनो बोसोर गोदानखौनोसै नालाय बिलाइफ्रा गोरलै खिलिजोबसै जा खिफि बेन्दों दं लोगोफोर नैबाव नायलाय खिफि बेन्दों गोजा बियो बरिया जागोन
जायगाखौ नै भुटान नांखाबाय नैबे भुटान हाजो गोलैबाय लोगोफोर बियो ओरै जों बारबाथाय भुटान मोनबाय आरो बर्डारा बावनो जों बर्डारखौ नुवासै बेफोरखौ बावनो होननाय खोनादों आरोना जोंथ' गोदान सोदान फैनाय बारबाय बायबाबो दाय जाजानो गिनांगौ आथिं सुनानै थांफिनसै लोगोफोर दै मोनलोङिखा नै दै लाबोनो रोङासै दा बेखौ लोंलाबाय फाग्लाखौ एकदमबारे लोगोफोर बिदि बेरायनो फैयोबा दै लाबोआलासिनो दाफै आरोना बिराद खस्थ' जायो दै गांनो हाजो गाखोनाय मानाय नै जों दा बेखौनो लोंनांबाय उफाय गैया गांबाय माथो खालामनो थानोथ' हाया गांनानै बेखौनो लोंनांगौ बिदि बेफोरबायदि बेरायनोबा नों गासिखौबो सेफटिन लाबोजोबखानांगौ ना लोगोफोर मा नांगौ नोंनि बेरायनो थाखाय मुलि थुलि बेफोरखौ लाना फैजोबखानांगौ सिखिरि लोगोफोर सिखिरि बाटारफ्लाइ नै मेला सिखिरि दंरा बरिया मेला दंरा ना सिखिरिया फार्स्ट टाइम दिनैसो बे कालारखौ नुबायलां आखायाव बाग्रा बाया इयो बागोलाय राम बागो हाया नायलाय हालदैसो नै फाग्लासो ओंख्रियाव होजागोनथ' बे नै सेम हालदै पिठा बानायग्रा फाग्लासो नै आसरित जेनेबा हालदै गायनानै माबाना सेवनानै थानायसो बेयो नै हालदैसो नै लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ